सासे बर' हारि सिबियारि हिसाबै बा बर' हारिनि सासे लाइमोन हिसाबै दिनै जिथु जाथाय जानानै थांबाय जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां दुखुनांथाव मोनसे जाथाय होननानै आं बुङो। जों सिगांनिफ्रायनो खोनासोबोदोंमोन जे न'खरनिफ्राय लांनानै बेफोरबायदि इनायहै गावथारनाय बा सोरखौबा आइजोखौ बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनाय जों खोनासोबोदोंमोन। नाथाय आं एबारसो फार्स्ट टाइम गावनि गोसोआवहाय माने बैबायदि फिलिंआ नुजाथिफैदों आरो जेरैहाय जोंनि आबौ आबैमोना बुंदोंमोन बिदि बिदि जादोंमोन सिगाङावहाय बेफोर खोथाखौ माने दिनै आङो बै खोथाया माने दिनै रियेलिटियाव जाफैनायखौ आं हमदांनो मोन्दों बा रियेलिटियाव फैदों आरो बे खोथाया। बेखायनो आं बुङो जे जि जानानै थांबाय बेखौथ' जोङो लाबोफिननो हाखाया। जा जिथु जोंना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौथ' जोङो फिदिंफिननानै मोनफिना। अब्लाबो दिनै जोंनि बर' बिमाया जिथु लेट बिथां जनक कुमार ब्रह्मनि बिमाया ओरैबायदि गाबदों नुनानै माने थानो हायाखै, ओरैबायदि गोसोआव दुखु मोन्दों। माने मा होनो आरो बयबो जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रानो बयबो दुखु मोनखादों। आरो लोगोसे बिथिं लेट बिथां जोंसार मुसाहारिनि 15 सानल' जानाय गथ' आरो लोगोसे बेनि बिसि बेनि बिफाया मा होननानै गाबदों, आङो बिहामजो आरो फिसौखौ माजों फिसिनो। आरो बिथिंहाय बुंदों आंनि फिसालाया न'सो लुनो नागिरदोंमोन, मासो लुनो नागिरदोंमोन। बयबो माने बिथांमोना दायो ओरैबायदि बैसोआव फैबाय, बिथांमोननियावहाय दा लाइफआवहाय बारा एसेबां बैसोआनो गैला, माने बोराय बैसो जाबाय। स' गावसोरखौसो माने फिसालाफोरा माने थैनाय समावहाय अर होनांगौआ बिथांमोना उल्थासो दिनै होनांगौ जादों। अब्ला बेनिख्रुइ बांसिन दुखु मा थाबावगोन? स' आङो बेखौनो बिटिआर सरकारनिसिम बेखौनो खावलायो जे न्याय मोननांगौ। साख्रि होदों नोंथांमोना, आं बेखौहाय गोसोनिफ्राय खुलुमनाय जासिहरो जे नोंथांमोना जिथु 15 साननि गथ' बा बिथांमोननि न'खरनि जिथु जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'खरनि हालोदखौ नुनानै बा जोंसार मुसाहारि न'खरनि हालोदखौ नुनानै नोंथांमोना साख्रिखौ होदों, बेनि थाखाय साबायखर बावहरो जोंनि सरकारखौ। नाथाय बेखिनि साख्रिखौ होनानैल' जानाय नङा, जोङो जिहेतु इनाय खालामजादों, बे इनाया गोदोनि दिनाव बेलेगमोन। गोदोनि दिनाव जेसेबां इनाय खालामब्लाबो जोङो जुदि जास्टिस मोनाब्लाबो बे थांनानै थांबाय। खिन्थु दा प्रेजेन्टआवहाय जोङो बेफोरबायदि सिरि थाबा जानाय नङा। जों बयबो खौसेथियाव फैनांगोन आरो जोङो बेनि थाखाय सोमावसारनो नांगोन आरो सोमावसारनाया गोनांथार। जों जुदि बेखौ दिनै सह्य खालामनानै जुदि जोङो सिरियै थायोब्ला बे जाथाया आरो जाबावगोन माने जों दिनै फेसबुकआवनो लाइभ नुगासिनो, मिडियाआवथ' नुदों, खिन्थु मिडियाया थांनो थाखाय एसे सम लायो। खिन्थु जाय दाथ' डिजिटेल मुगा, बयनिबो आखायाव स्मार्टफन थायो, बयबो माबा मोनसे इन्सिडेन्ट जाबानो लाइभ होयो। स' बेयावहाय जों नुगासिनो जे दाय गैयि सुबुंखौबो बेफोरबायदि हमनानै लांदों, फेक एनकाउन्टारनि मुङावहाय बेफोरबायदि हमनानै लांदों। स' आंहाबो फंबाय दङ, आंहाबो बिदा दङ। दिनै जुदि आंनि बिदा बा फंबायखौ हमनानै लाङो, स' नोंथांमोना माने आंनि न'खराव जायाखै बा आंनि आंगोआ जायाखै होननानै सिरि थानाङा दे। दिनै बयबो कालचारनि मानसियानो जा बा सोरबा जेनेरेल मानसियानो जा, सोरबा ससियेल वर्कार नङाबाबो बे खेथ्रआवहाय नोंथांमोना सोमावसारनाया गोनांथार। आं बेखौ बुङो नोंथांमोनखौ आरो बयखौबो आं खावलायो जे बेयावहाय नोंथांमोना रां रुफा होनोल' फैनाङा, सुखु दुखु खबर लानो फै। रां रुफा होनो गैयाब्लाबो नोंथांमोना लाजिनाङा, सुखु दुखु खबर लानो थाखाय फै। आरो जिहेतु जों दायो बन्द'नि थाखाय बा जास्टिस मोननांगौनि थाखाय सोमावसारदों, बेयावहाय बयबो बाहागो लानांगौ, आं बेखौनो खावलायो। आरो साख्रिजोंल' जानाय नङा, सासे मानसिनि जिउखौ जों साख्रिजों रुजुनो हाया दै। सासे मानसिया हाजिरा मावनानै जाहोबाबो बे खुसिया बेलेग, आरो बे मानसिया गैयालासिनो जों साख्रि मावनानै हाजार फैसा खामायबाबो बे खुसि जानो हाया। बेखायनो जों बयबो लुगैयो मा? जास्टिस। आरो बे फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जाखिनि जालांबाय, जाखिनि न्याय खालामलांबाय बिथांमोना, बेयावहाय आंनिथिंनिफ्राय खावलायनाय बिटिआर सरकारा थाबैनो बेयावहाय मोजां इनभेस्टिगेट खालामनांगौ आरो जाय दाय मावगिरि बिथांखौ साजा होनांगौ। आंनिथिंनिफ्राय आं बेखौनो खावलायो। आरो आं दिनै गोजोननाय मोनदों, बिथांमोननि न'आवहाय नुजाथिफैनो हानानै। आरो नोंथांमोनखौ